사실은 해루정 못 보게 하차 있었어. 누가 내가 동안 무스타가 또 한가서 용부령요. 내가 수라하더라 그래 너무 자. 좀 배가 나라 싱싱이네. 좀 나라 싱싱. 그래 바디야 홀시네요. Hai logoफोर दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो बरायना हरफिननाय थालायबाय बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लाबोलायबाय नै भिडिअखौनो थाब लाबोनाय जाया आङो मानो होनबा न'आव थाबाथाय मा भिडिअ लाबोगोन बिदि साननानैनो लाबोनाय जाया बेनिखायनो दिनैहाय लाबोलायबाय दायो जोङो क'क्राझाराव थांगोन आरोना जोंना प्रग्राम दङ दिनैहाय गौरां पार्कआव ओमफ्राय दा नायदामोन लोगोफोर दिनैनि भिडिअ माबायदि जायो दायो फैबाय आङो नै सफैबाय आं दायो अफिसाव dong delegasi थांनोसै दायो ओंखारबाय जों दायो नै अफिसनिफ्राय सान्दुं गोसा बिसिमुरिनि लामा जाथायखाया नै लामायानो आयौ लामायानो जाखायालै सानाव सफैबाय जों दायो सानाव दसे थांनानैसो थांगोन आरो ना प्रग्राम जायगा Bye guys. Nasa lang gusto ko. Apa yang boleh lah. Gworang dalam. Sopoi जों दायो गौरां सिङाव आरोना जोंना प्रग्रामा दिनै बे सिङाव नालाय बाय दायो गौराङाव जोंना प्रग्रामा दिनै बार सिङाव दङ फैबाय जोंहा दायो नै गौरां पार्कआव नै थाबायगासिनो दङ सफैनानै पार्क सिङावसो आरोना दिनै जोंना प्रग्रामानो बेराय प्रग्राम खालामगोन जोंहा दिनै मा होनो बेरायथाव प्रग्राम नालाय ओरैबायदि खुसि नै बिसोर मानसिफ्रा हाथायानो लोमला सेक्रेटखौ खोन्थाबालासो बाय सेक्रेट दंलायलोमो बैयावनो जागोन आरोना हन्डा श'रुमनिफ्राय जागोन आरोना प्रग्रामा दिनै बेयाव हन्डा श'रुम एरेन्ज खालामनाय प्रग्राम आरोना बेयावनो जागोन मा प्रग्रामा दाबो जाथ'वाखै नालाय बानायगासिनो दं मा होनो मालाय जरा नुखायोना गायसुमान थैखागोन आरोना ओमफ्राय जोंहा ओरैबायदि फालो बेरायनो मालाया जरा बेरायगोन आरो जोंना बाथोनसो खनायावलाय जरा जिरायनानै दं ओमफ्राय जोंहा जमा बेरायगासिनो आरोना लासिंसिं ओमफ्राय गौरां सिंनि फुख्रिया आना दं आरोना बिसोर नुदों माबायदि आखलसिनाया बामलुफोरनो बावनाय गौरां गार्डेन सिङाव नै बे थाहैजोब्बाय आरोना सेंग्रा सिख्ला थांगासिनो बेरायनो फैखांबाय आरोना जों दायो नैबेयाव हाया जोंनि गाखोनोसैलाय आरो दा गेलेग्रा फैलायबाय जोङो दायो सानदुंआ मोनसे गोसा मालाया जरा दं खिन्थु जोंना एकदम फालो आरोना मिनिनोसो सिगां मालाय थानायखौ एकदम बरबार खालामहैनायसो जोंना नैबेयाव गाखोनोसैलाय आरोना जोङो बै फारसेथिं ओरै बेरायना फैखांजोब्बाय ओमफ्राय दा नैबे गेलेग्रायाव एसे इन्टारेस्ट गेलेनानै थांनोसै आरोना जोङो दायो नै हाया जुदि गाखोनोसै आरोना जोङो बोरै गाखोबायनो जोंहा आथिङा ओरै खावसे दंहैयो आरोना ओमफ्राय जों ओरै फैनानै गाखोफैदों बेसेबांबा गोबावजों खेंगासिनो गाखोनो मोजां मोनथारदों जौबाथाय
Kita abstrak program lagi nih, जोंहा ओरै फैया जुदि गाखोनाया बिजिथार एकदम प्रग्राम जाथ'यैखायसो बेराय मोनगोन आरोना लोगोफोर जौ फैदों आंनियाव फैया जुदि गाखोना खर'सो गिदिंजोब्बाय ओरैबो दंहैयो दायो बेरायखांबाय आरोना जों लोगोफोर दायो थांफिनसै प्रग्राम जागोन जायगायाव बेरायखांनानै फैफिनबाय आरोना जों लोगोफोरनि जासिगोन आरोना लोगोफोर नैबेयावनो हन्डा शोरूमनिफ्राय एरेन्ज खालामनाय आरोना प्रग्रामा बिसिनिफ्राय जागोन लेकिन फिलहाल अगर कोई आकर के यहाँ पे बैठना चाहते खाथि खाला सोरबा दङबा पार्कआव बेरायफैनाय बिथांमोनखौबो आङो लेंहरफैनानै बाव जोंजों बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय मोसाखांबाय लोगोफोरजों दायो मोनसे बागुरुम्बा ओमफ्राय जों बिश्वजित राय गरम ডাঙৰীয়া তেখেতক মই অনুৰোধ জনাইছো আপোনাৰ টিম সহ সকলোকে एबार बिहु मोसासिगोन आरोना लोगोफोरजों मोसाखांबाय दायो मैं आप सबकी जानकारी की मोसाबाय नै बिसिनाबो लोगोफोर मोसाखांबाय आरोना लोगोफोर मोननाय जा गोलोमबाय आयौ ओरैबायदि अभी उस घड़ी एबार नैबे गारिखौ बेखेवगोन आरोना लोगोफोर बेयाव गारि दङ नै ओमफ्राय दायो जोब्बायानो प्रग्रामा बेखौ बेखेवखांनायनि उनाव जोबसिगोनानो आरोना जों मोननै मोसाखांबाय ओमफ्राय गारिखौनो बेखेवगोन आरोना एकदम और आप सबकी जानकारी के लिए एक बात बताना चाहती हूं इसमें एडवांस कंफर्ट एंड कन्वीनियंस हैजर्ड स्विच इंजन स्टॉप स्विच और मोनोशॉक सस्पेंशन बहुत ही खूबसूरत फीचर्स हैं और चलाएंगे तो और ज्यादा अच्छा लगेगा आप लोगों को लगेगा कि अगर 2 दिन के लिए भी इसको लगेगा यार कब घर पहुंचूंगा ग्रेट सो वी आर गोइंग टू लॉन्च इंट्रोड्यूसिंग द ऑल न्यू SP160 played bold advanced by nature bold by design may I request Mr. Ranjit the owner of Honda Kokrajhar branch and Madam Minu Narzari थानायखाय आंबो मिथिस्लाबाखसै आंखौ गाज्रि दामोनसै बिरहां नार्जारी बिथाङा जोंनि गेजेराव सफैबाय आरो मिसेस मिनु नार्जारी बिथाङा CEO कक्राझार हन्डा ब्रान्चनि তেওঁ नयन तुम कहाँ अच्छा नयन आছা नयन তোমাকো জনোৱা হৈছে ষ্টেজত যাবৰ বাবে আৰু কোন আছে আমাৰ কাৰ্তিক দা কোন আছে Introducing the all new SP160 played bold advanced by nature bold by design ang mana pwede ka namin ang mura tamu okay Lila जोरदार तालियां played bold advanced by कोकराझार में जो कि सेक्रेटेरिएट के सामने मौजूद है bold by design नयन यूट्यूबर प्रग्रामाबो जोब्बाय आरोना लोगोफोर दायो थांनो मोनसिगोन जों हाथायाबो ओरैबायदि गोलोमबाय मोसाखांनानै दायो जागायनानै जोबनायनि लामायाव फैबाय आरोना दायो थांनो मोनसिगोन आरोना खोमसि जाबाय जासिगोन आरोना मोननै लादों नै जाखांनानै थांसिगोन दायो जोङो थांनो मोनसिगोन एबारो दायो न'आव थांफिनसिगोन न'फारसे गौरां गार्डेन खोमसि प्रग्राम जोबना फैबाय आरोना लोगोफोर थिनालियाव एसे साहा था लोंदों दा दिनैनि ब्लगखौ आं बेयावनो दोनथ'नोसै दा नेक्स्ट लोगो मोनसिगोन मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर बाय बाय